आइ आरो आफा नोंसोर जोंखौ मानो आलाय सिलाय खालामना गालांखो? नोंसोर दिनै थानायमोनब्ला गुबुनफोरबायदि आंबो बिमा बिफा दं होननानै फरायसालियाव सिनायथि होनो हागौमोन। नाथाय बहाथो आदानि अनगा बिमा बिफानि अननायखौनो मोनासै आं। ओइ जोंमा, स्कुलनि टाइमा जाबायानो खोमा। ओंखामखौ जाना थांग्रोदो थां। आदा आं दिनै थांथ'ला खोमा, बानाय मोनदों। मानो बानांगौ जाखोब्रा फंबाय स्कुलाव थांनायालाय? नङा आदा, दिनै जोंनि फोरोंगिरिफोरा गासैबो फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफाखौनो लेंहरजोबदों। बिदियाव आं बोरै फरायसालियाव थांनो? नाथाय आदा आंहाथ' रावबो बिमा बिफायानो गैया। बिमा बिफा दं होनोब्ला नोंल' आदा। बेबायदियाव आं बोरै फरायसालियाव थांनो आदा? जोंनि खाफालखौलाय मा बुंनो फंबाय। थौ न'आव थांसै थौ। आदा जोंमाया बहा थांदों आरो दिनै मानो बियो फरायसालियाव फैयाखै? आं मा बुंनो आगै, गावनावनो थांनानै सोंहैदो थां। बहाथो दं बेलाय आदा? बै फोथारनि बिफां सायावनो दं बे। र' आदा बिदिब्लालाय आं थांनि। अ दे आगै दे। जोंमा, गिथा नों बेयाव जे माथो खौरां? नोंलाय फरायसालियाव मानो थाङासै दिनैलाय? बेखौनो खबर लानो फैदों आङो, लोमजादों नामा होनना। लोमजायाखैथ' आङो। बिदिबालाय नों मानो फरायसालियाव थाङासै दिनैलाय? गिथा नोंनोथ' मिथिखागौ, सारमोना गासैबो फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफाफोरखौनो लिंहरजोबदों। नाथाय आंहाथ' रावबो बिमा बिफायानो गैया। बिदियाव आं बोरै फरायसालियाव थांनो? गावनि बिमा बिफा होनोबा आंनि आदाल'सो। ओइ जाबाय, मानो एसेबां दुखु खालामबाय थायो नोंलाय? नों गाबोननिफ्राय स्कुल थाङाबा आंबो थांखाला। बुं नों थांना थाङा? थांगोन दे, थौ मोनानोसै, न'आव थांसै। ओइ आदा आदा आदा, मा जाखो फंबाय? मानो इसिबां होख्रावदों? आदा OTS खौ आं फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हाबाय नोंनि अननायाव। हामबाय फंबाय हामबाय। फंबाय जोंहाबो दिनै आइ आफा थानायमोनबा बेसेबा खुसि जागौमोन फंबाय। आदा नोंनो मोजां फराय फंबाय, नोंनो मोजां फराय। नोंनि थाखाय आङो हानायमानि खस्थ' खालामगोन फंबाय। जागोन आदा।
गिता नों एडमिसनखौ बहा लानो सानखो? आं धेकियाजुलि कलेजावनो लानो सानदोंमोन। अ मोजाङानो दे बिदिब्ला। नोंहालाय बहाथो लानो सानखो जोंमा? आंहालाय बहा आरो बिमा बिफा गैजायै मानसि। आदाया जेराव एडमिसन लागायना होगोन बेयावनो लानोसै आं। आंहाबो नोंसोर बायदि बिमा बिफा थाजानाय मोनब्लासोमोन बे मोजां कलेजाव एडमिसन लानो हागौमोन। ओइ जोंमा, नों मानो गोसोखौ एथ' हेगारसारखो? समजों लोगोसे मोजां जालांगोन ना। थुदो थांसै। ओइ बस, बहानिबा दावराय बिरबोगासिनो बवा। नङालायनो। वाव, नङालायनो। जोंखोल माखोल ड्रेस गाननायजों आंनि गोसोखौ फाग्लासिनसो खालामबावबायलै। बहा थांनो जार'? मा नांगौ नोंलाय? बाजै, आदाया नोंखौ मोथो मोथो। लाजिया नोंसोर लामा सामा सिख्लायावनो? लाजिनो लाजिनाय सोदोबखौ माब्लाबानो आंनि गोसोनिफ्राय डिलिट खालामबाय आं। मेगन बेरसां, जानजि सेरे, फाग्ला खालामखायोलै। मा बुं नोंना जार'? साला अभद्र, लाजिया नों? साला नोंसोर बादिनि थाखायनो बर' सिख्लाफोरा हारसिं हाला बेरायनो हाला। गिता मा खालामबाय दं नोंलाय बेयावलाय? फैदो थांसै। ओइ र'। सोर सैमामोन बे आंनि थोरसिनि ओंखामखौ सेना जाग्राया? आदा नोंलाय बाजैखौलाय माब्लाथो लाबोनो सानखो? फंबाय, आं बायदि जाम्बा जाम्था मानसिनोलाय सोर बिमा बिफाया फिसा हिनजाव बिलाइ हरनांगौ जाखो? आदा नोंनि थाखाय आं सासे बाजै नायना दोनखादों। नों राजिब्लानो फैखागोन बियो। फंबाय, आं बायदि जाम्बाजों सोर मेगन खानि सिख्ला बेलाय आंजों फैनो ओंखारग्रा? देलाय बुंलाय, सोर सिख्ला बियो? बैलाय बे जों गामिनि देलायस्रिया। मा? देलायस्रिया आंजों जुलि जागोन? औ आदा, देलायस्रिया नोंजों जुलि जागोन। नाङा फंबाय, आं दानो जुलि जाथ'वा। हारे आदा, नों जेबो जिंगा दासि। देलायस्रिया गुबुन सिख्लाफोर बायदि नङा। आं बेखौ मोजाङैनो मिथिखायो। बुं आदा, नों लागोन ना लाया? बुंदो आदा, लागोन ना लाया नों? दे जाथोंसै दे, नोंनो लायनो गोसोथारबालाय नोंनि साननायानो जाथोंसै। र' आं फन खालामनि। हेल' गिता, नों बहा दं? नै आं न'आवनो दङ। नों दा जोंनाव फैलाय। आदानि थाखाय बाजै लायनो। बाजै लायनो? बहानि? आरो मा नाम? बै जों गामिनि देलायस्रियालाय। अ नंगौ नामा? बाजै, आंनो एसे रां नांगौमोन। आं मिथिया, गावबा गाव बिदा दं, बिदानाव लानानै थां।
आदा आंनो एसे रां नांगौ जादोंमोन। हा मानथो नांगौनो? कलेजाव एसे फ्रेशार्सनि रां खांदोंमोन। अ र' बिदिब्ला आं लायनि। हरसो फंबाय मोजांनो। लाजेबो खोमा एफा गिदिर जानाबो बिदानाव फैसा बिबाय थायो। मानसिखौ नायनानैथ' थाखा फैसानि लब गैया बायदि नुयो, नाथाय फैसा थाखानि बिराद लब। न' फंबाय राङा थांदो थां। थेंक इउ आदा। जोंमा सफैनाया गोबाव जाबायमोन नामा? औ गिता, एसे गोबावानो जाफैबाय। दिनैलाय मानोथो इसेबां लेट? लेट माने मा माने जाबाय थाखो? थोंजोङै बुङा मानो नों गिता? जोंनाव दाखालि बै लामायाव लोगो मोननाय सेंग्राफोरा फैदोंमोन। बिनिफ्राय मा गिता? थोंजोङै बुङा मानो नों? जानांगौ बिसोर आंखौ जुलिनि थाखाय नायनो फैदोंमोन। नोङो मा बुंखो बिसोरनि सिगाङाव? आंलाय मा बुंनो, बाथ्रा रायलायबाय थानायावनो खारखोमाबोदो आङो। प्लिज गिता, जों सानैजों उन्दै समनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय। बिनिखायनो आं मोजां मोनलायनायखौ सिफाया होननानै सानो। आरे बाबा, आंलाय नोंनिनो खाना। आरे गिता, नोंनि खुगानि रावा नोंनिखा होमबाबो मालाय आंनि गोसोआ फुंखानिफ्राय गबोनाय गुसु दै बायदि गोजोन मोनो। नाथाय नों गोजानाव थाब्लासो आंनि गोसोआ हारसिं गाबखाङो। जोंमा, नों बायदिसिना साननायखौ गारना, आंलाय नोंनिनो खादा अरायनिबो। थेवबो गिता, गोसोआव मानोबा गिखांनाय फैयो। आरे नों आंखौ फोथाया नामा? फोथायो, मानो फोथाया जानो। I love you जोंमा। लाभ इउ टु गिता। हे सोर, आं माने एफा जाम्बा हौवाजों फैफ्लांखो? आं बेबायदि जाम्बा हौवाजों थाबाय थानांगौबा आं दिनै माबा मोनसे नङा माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन। बाजै, औ बाजै। अ, मा जाखो आगै? बाजै, जा ओंखाम उखैनाय मोनबायमोन आं। आयै, बिबोनां सना, फै न' सिङावनो फैदो न' सिङावनो। न' सिङाव नांथ'लांदां बाजै, बाहेरावनो लाबोदो। फैदो न' सिङावनो जाफैदो। हगार आंखौ साला फाक फिगुंदा, हगार साला फाक फिगुंदा साला, हगार आंखौ। बाजै, बेफोर मा खालामनाय जादों बाजै? हाथियाव सोर दं आंखौ बासायफै, हाथियाव सोर दं आंखौ बासायफै। ओइ, बहा थांखो? मा जाखो दिलायस्रि? मा जाखो? मानो एथ' जिखावरो नोङो? नै नोंनि फंबाय मोजाङा ओंखाम खुरखाबाय होननायखौनो आखायाव हमना लांनानै माबा माबि खालामनायखौ। जुंला! नोंनि आखलखौ आं माब्लाबा बेबायदि होनना सानाखैमोन। आदा, सोर नों? आंनि सिगाङाव जेबो दा बुं। आरो आं बे न'आव सहायना थानो हालिया। इसेबां लासिंसिं खालामबाय आंखौ दिनै। बाजै, नों मानो दिनै आदानि सिगाङाव नंखाय बाथ्राफोरखौनो बुंखो? बा बिदा थानायखाय गाबफ्लालायदों। नों थानायखायसो बे मोजां एक्टिं खालामना गाबफ्लादों। नों गैयाबाथ' आंखौ बे सैमा बायदिसो बाहायो। ओइ लुरग',
नों नोंनि फंबाय सनाखौ बे न'निफ्राय होखारहराब्ला आं गावनो ओंखारलांसै। बाजै नों मानो दिनै आदानि सिगाङाव बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौनो सैथो खालामनो सानखो? आदा आं माब्लाबाबो बेबायदि इनाय खालामनो हाया। है सैमा साला बिमा बिफा गैया होननानै उन्दैनिफ्रायनो नोंखौ दाव दाव अनबोदोंमोन, खांबोदोंमोन, फेदेरबोदोंमोन। नाथाय नों दिनै सिमा बारबाय। आदा ओंखारलां नों बे न'निफ्राय दानो। आदा नों गावनि लामायाव खननानै मोनबोनाय फंबायखौनो दाव दाव अननानै आरो गिदिर गोलाव खालामनानै बाजैनि नंखाय खोथाखौ लानानैनो नों आंखौ होखारदोंब्लालाय आं थांगोन आदा, आं थांगोन। बाजै आदा नैबे आखाइजोंनो आलो आलो खांदोंमोन, बिबिखा आरो गोसोजों अनबोदोंमोन। नाथाय गोरोन्थिया सोरनि आं मिथिया फंबाय, आं मिथिया। ओइ बस, बै सेंग्राया दाखालि नोंनि बाजैखौ लेंहरा नङामोन होनबा? नंगौथ', एद लागायनांगौ बेखौ। ओइ रथलाय, मा जाखो आदामोन? मा जाखो माने? आंनि थोरसिनि ओंखाम सेना जाग्रा नोङो? अ बिदिब्ला नोंबो गिथाखौ मोजां मोनो? औ आं मोजां मोनो, बिनि बिफाजोंबो रायलायबाय आङो। गिथाया माब्लाबाबो नोंनि जानो हाया। गिथाया आंनिखा, आंनिखा, आंनिखा। ए बेथाय गरम बावसो, हायथा होलाय।
दासो मोनदों जाला सैमा आब' मा जाखो मानो खारबोखो जोंमाखौ सोरबा दुथांफोरा बुथारना गालांबायनो मा आब' थाथ' दे आं थांसै